लोगोफोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोदान रिक्रुटमेन्ट फैलायबाय जोंना बेयाव दं नै नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों फरेस्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट 2022 नि जोंना गासै फरेस्ट रेन्जारनि भेकेन्सि 50 टा थारमाने 50 टा फरेस्ट रेन्जारनि जोंना रिक्रुटमेन्ट गोदानै फैलायबाय दाना बेखौ जोंहा एप्लाइ खालामनो थाखाय बेनि क्वालिफिकेसना मा नांगौ जोङो बेखौ नायलांनोसै फैदो बे 50 टा पस्टआ जोंना बिनि डिटेल्सखौ नायथेनाय फरेस्ट डिपार्टमेन्ट रिक्रुटमेन्ट 2022 डिटेल्सआव नै पस्टनि नामा जोंना मा फरेस्ट रेन्जार टटेल पस्टआ दङ 50 टा दङ केटेगरि वाइसआव भेकेन्सिखौ नायोबा नोंगोन इउआर आव 35 दङ ओबिसि एम ओबिसि आव दङ 5 एससि आव दङ सासे एसटि प्लेनाव जोंहा सानै दङ ओमफ्राय एसटि हिलआव सानै ओमफ्राय इडब्लिउएस आव दङ साबा ओमफ्राय बेनि जोंना सेलारिनि सोमोन्दै नायबा जों नुगोन नै पे अफ स्केल अफ पेआ जोंना नायदो नै 22,000 निफ्राय जानानै जोंना 97,000 सिम आरो नै जिपिआ जोंना बेसेबां 10,300 बेबायदि आरो दाना बेनि माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया जोंना एज लिमिटआ 21 नि गाहायाव जानो मोननाय नङा ओमफ्राय मेक्सिमाम मा 38 इयार्सनि गोजौआव जानो मोननाय नङा आरोखि थेवबो जोंना माखासे केटेगरिनि थाखाय मा एज रिलेक्सन होनाय जायो होमबा केटेगरि वाइज एज रिलेक्सनखौ नायलांसै एसटि एससि फोरनि थाखाय जोंना बेसेबां एसटि प्लेन एसटि हिल 5 इयार जोंना रिलेक्सन मोनो ओमफ्राय ओबिसि फोरनि थाखाय 3 इयार्स मोनो दाना एडुकेशन क्वालिफिकेशना जोंना बे फरेस्ट रेन्जारखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनाव थानांगोन बेचलर डिग्री थानांगोन नोंहा बिएससि जानांगोन नोंहा ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे गाहायाव होनाय साबजेक्टआबो थानांगोन नै बे बेचलर डिग्रीजों लोगोसे मा इन्जिनियारिं अफ एनि रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि विथ एटलिस्ट वन अफ द फलोइंग साबजेक्ट नै गाहायनि माखासे साबजेक्टफ्रा थाफानांगोन जेरै एग्रिकालचार बटानि केमिस्ट्रि कम्पिउटार एप्लिकेशन बायदि बायदि नै बेफोरो मैथमेटिक्स फिजिक्स बायदि बेफोराव जुदि नोंथांना दङब्ला नोंथाङा एप्लाइ खालामदो थाबैनो दाना एप्लिकेशन फिसनि सोमोन्दै रायलायब्ला जों नुगोन एप्लिकेशन फिसआ बे जेनेरेल इडब्लिउएस फोरनि थाखाय 285.40 एससि एसटि ओबिसि फोरनि थाखाय 185.40 दाननांगोन ओमफ्राय बिपिएल केटेगरिनि थाखाय 35.40 दाननांगोन आरोखि दा जों बेनि माखासे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायनोसै जोंना अफिसियेल वेबसाइटआ नैबे नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे साइटआव थांनांगोन नैबे साइटआव थांनानै गिबियाव जोङो रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन गावखौ रेजिस्टार खालामखांनायनि उनाव एप्लाइ अपसन फैगोन ओमफ्राय बे एप्लाइ अपसनाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेटआ नै स्टार्ट डेट अफ फर्म एप्लिकेशन जोंना एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेटआ नै 28/12/2021 माने दिनैनिफ्राय आरोखि दिनैनि 28 डिसेम्बरनिफ्राय आरम्भ जाबाय एप्लाइ खालामनाया ओमफ्राय बेयो जोबगोन एप्लिकेशन इन डेटआ 27 जानुवारि 2022 आव जोबगोन ओमफ्राय लास्ट डेट अफ साबमिशन अफ फिस साबमिट खालामनाया जोंना मा 30 जानुवारिसिम बेयो नोंथाङा स्क्रिनाव नुनो मोनदों नै पस्टनि डिटेल्सखौ बेयाव दंजोबखायो नोंथाङा बे अफिसियेल साइटआव थांनानै बेखौ अफिसियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन आरोखि बेयाव आरो माखासे मिनिमाम स्टेन्डार्ड फर हाइक एन्ड सेस बेखौबो होनाय दंखायो नै नोंथांमोना नायनानै लादो बेसेबां बेसेबां जानांगौ एडुकेशन क्वालिफिकेशन होनाय दंखायो एप्लिकेशन फिस होनाय दंखायो दा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो नैबे गावसोरनि अफिसियेल वेबसाइट बेयाव थांनांगोन जों थांनानै नायनोसै बेबायदि फैगोन अफिसियेल साइटआव अनलाइन रिक्रुटमेन्ट पर्टेल बेबायदि फैनानै नोंथांमोना नैबे गाहायाव रेजिस्टार हियार नुदों बे रेजिस्टार हियाराव सेरनानै नोंथाङा गावखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन आरोखि बेयाव सेरखांनायनि उनाव बेबायदि ओंखारगोन बेबायदि वान टाइम रेजिस्ट्रेसन बेखौ खालामनानै लाग्रोनांगोन बेखौ खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा गोदानै लगइन खालामनांगोन लगइन खालामखांनायनि उनावहायसो नोंहा एप्लाइ खालामनायनि अपसना फैगोन ओमफ्राय बे अपसन एप्लाइ खालामनायनि अपसनाव सेरनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन गोनां डकुमेन्टखौ नोंथाङा नटिफिकेशन नायनानै रेडि खालामनानै लाखादो अब्ला नोंथांमोना बे पिडिएफखौ नायनानै लोगोफोरनिसिम शेयार खालाम जायफोरा बे क्वालिफिकेशनाव सौहानाय आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जयगथा दङ अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों।